नोंथांमोननि सेराव दिनै मोनसे बिराद इम्पर्टेन्ट आरो पावारफुल इन्सपिरेशनेल भिडिअ लानानै फैलायबाय। नैबे भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथांमोना गोसोआव गोबां बोलो मोनगोन आरो बे गोसोनि बोलोजों नोंथाङा नोंथांनि जिउआव साक्सेसफुल जानो थाखाय गोबां थुलुंगाखांनाय मोनगोन। थ' जों बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामालासिनो जागायजेननोसै। थाखा फैसा रां थायोब्लाबो सासे मानसिया मोनसे खामानियाव साक्सेसफुल जायाबो जानो हानाय। नाथाय मोनसे बाथ्राया सैथो, नोंथांनि गोसोआव जुदि गावनि सायाव फोथायनाय दंब्ला एबा सेल्फ कनफिडेन्स दङब्ला नोंथाङा गोसोनि बोलो मोनगोन आरो नोंथाङा बे गोसोनि बोलोजों किन्तु जायखि जाया खामानिखौनो साक्सेसफुल खालामनो हागोन। जाय खामानिखौ नोंथाङा थाखा फैसाजों हायाखैमोन, बे खामानिखौबो नोंथाङा नोंथांनि गावनि सायाव फोथायनाय आरो गावनि सायाव फोथायनायनि थाखाय नोंथांनि गोसोआव जाखांनाय गोसोनि बोलोजों बे खामानिखौ नोंथाङा इजिलि साक्सेसफुल खालामनो हागोन। बेनिनो मोनसे इन्टारेस्टिं, इन्सपिरेशनेल आरो गोहोम खोख्लैनो हानाय थुलुंगायारि भिडिअ नोंथांमोननि सेराव लानानै फैदों। गोदो गोदायनि मोनसे समाव खाथि खाथि गंनै हादोर दङमोन। गंसे हादोरा फिसा, गंसे हादोरा गिदिर। सिरि सिरि सुलुंनिफ्राय मिथिनाय जादोंमोन जे गिदिर गंसे हादोरा फिसा गंसे हादोरखौ थाबैनो गाग्लोबगोन आरो फिसा हादोरा बे बाथ्राखौ मिथिदोंमोन जे गिदिर हादोरा बिसोरनि फिसा हादोरखौ साननैसोनि उनाव गाग्लोबनो थांगासिनो। अब्ला फिसा हादोरनि राजाया गोबां टेनसन जादोंमोन आरो गोबां मानसिफ्रा बुंदोंमोन जे बे गिदिर हादोरा जोंखौ गाग्लोबोब्ला जों बिसोरजों माब्लाबाबो दावहा नांनो हानाय नङा। मानोना जों बिथांमोनजों हाखानाय नङा दावहायाव, खारन बिसोरनि साफ्रोमबो सान्थ्रिफोरानो जाबाय गोहोगोरा आरो बिसोरनाव गोबांसिन सान्थ्रि गाहाय दङ जोंनि रुजुनायाव। बेनिखायनो जोङो बे दावहाखौ नांनो हानाय नङा। मानोना बिथांमोनजों जों दावहा नांब्ला जों दावहायाव जेनगोन आरो जोंनि हादोरनि गोबां खहा जागोन। राजाया गोबां टेनसनाव गोग्लैदोंमोन। सानसेखालि बियो बे फिसा हादोरनि राजाया गावनि मन्थ्रिफोरखौ गासैखौबो लिंजोबनानै मोनसे मिटिं खालामदोंमोन आरो मिटिङाव रायज्लायदोंमोन स्ट्रेटेजिसफोरखौ, जोङो दावहाखौ माबोरै नांगोन आरो जों हागोन ना हाया। गोबां मन्थ्रि आरो सान्थ्रि गाहाय आरो सान्थ्रिफोरानो बुंदोंमोन जे जोङो बे दावहायाव हानाय नङा। जोंनिया बिसोरनि रुजुनायाव जिखि जाया बिथिङानो खम, सान्थ्रिफोरा खम, स्ट्रेटेजि टेकनिकफोरा खम। अब्ला राजाया गोबां टेनसनाव गोलैनानै बिसाखिसिन, फोथायसुलासिन आरो पावारफुलसिन मन्थ्रिखौ खाथियाव लिंदोंमोन आरो बुंदोंमोन जे जों मा खालामनाया गाहाम जागोन। अब्ला जोंनि हादोरखौथ' बिसोर गाग्लोबसिगोनानो। अब्ला बिसाखि मन्थ्रि सासेया बुंदोंमोन, बिनि उपाया मोनसेल' दङ महाराजा, जोंखौ सम सम दुखुनि समाव आरो खैफोदनि समाव हेल्प खालामग्रा सासे मानसियाव जोङो उपाय नागिरनांगोन। बे मानसियानो जाबाय बै आश्रमाव थानाय ऋषिमुनि। बे ऋषिमुनिनाव जोङो सोंहैनांगोन। अब्ला नोङो बेखौनो खालामदो, नोङो बे ऋषिमुनिखौ आंनि खाथियाव लिंनानै लाना फै। उनाव मन्थ्रिया लिंना लाना फैबाय। महाराजाया गासै बाथ्राखौ बुंबाय। गासै बाथ्राखौ मिथिनायनि उनाव ऋषिमुनिया बुंबाय जे बिनि उपाया मोनसेल' दङ महाराजा, बे जेंनानि समाधान दिहुननो थाखाय आंखौ सान्थ्रि गाहाय फाथिनानै हो। बिनि उनाव जि खालामनांगौ आं गासैखौबो खालामगोन होननानै ऋषिमुनिया महाराजानि सिगाङाव बुंबाय। बेनिफ्राय महाराजाया बुंबाय, अके थिग दङ, होमबा नोंखौनो सान्थ्रि गाहाय फाथिनाय जाबाय। जि खालामनांगौ नोंनो खालामदो आरो जायखिजाया राहाजों दावहायाव देरहानायनि थाखाय रनकौशल एबा स्ट्रेटेजिखौ नोंथाङा बानायदो। बेनिफ्राय ऋषिमुनिया जागोन होननानै बियो आश्रमाव थांबाय। बिनिफ्राय बियो गासैबो हादोरनि, गावनि हादोरनि गासैबो मन्थ्रि आरो सान्थ्रि गाहाय आरो सान्थ्रिफोरखौ बियो आश्रमाव लिंनानै लांबाय आरो बुंबाय जे जोंनि हादोरखौ बै गिदिर हादरा गाग्लोबनो नागिरदों, नोंथांमोना बयबो मिथिखाबाय। दा बेनिखायनो जोङो मोनसे बाथ्राखौ मिथिनांगोन, राजाया जोंखौ दावहा नांनो होबानो दे जों दावहा नांगोन बे नङा। मानो होनबा जोङो
फाग्ला बायदि जानला मानला दावहा नांना लानानै जोङो बे हादोरजों जों गाग्लोबजागोन आरो जोङो साफा साफा बुथार जाजोबगोन। बेनिखायनो जोङो जानला मानला महाराजाया बुंबानो जोङो दावहा नांनानै बेयाव थैहैनो रावबो गोसो गैया आरो थैहैना लाब गैया। बेनिखायनो जोङो मोनसे खामानि मावनो नागिरदों जे भगबाना इसोरा जोंखौ देरहानायखौ लुबैना लुबैया, जोंनिया लाक दोङो ना गैया बे दावहायाव देरहानो हानायनि, थ' बेखौ जोङो भगबानाव सोंग्रोनांगोन। बेनिफ्राय सान्थ्रिफोरा बुंबाय आरो बेखौ जों बोरै मिथिगोन जे भगबाना जोंजों दंफायो, जोंनिया माने देरहानायनि लाक दङ, बेखौ जों बोरै मिथिगोन? आं बेनि थाखायथ' नोंथांमोनखौ लिंदो, जोङो मोनसे खामानि मावगोन। बेनिफ्राय बियो ऋषिमुनिया फुजा होबाय, दै सारबाय, साथि सावबाय, भगबाननो माबा माबि मोन्थोर रायबाय। बियो रायनानै बियो सान्थ्रिफोरखौ गासैखौबो खुलुमनो होनानै बुंबाय जे नोंथांमोना नुदों बे भगबाननि मण्डपाव मोनसे फैसा दङ आरो बे फैसायाव मोनसे बिखुंथिं रुपिस होननानै लिरनाय दङ। जोङो दा फुजा खालामखांबाय नालाय, फुजा खालामखांनायनि उनाव जोङो बे कइन आरो बे कइनखौ जोङो सायाव गारदावना होगोन आरो सायाव गारदावना होनायनि उनाव जुदि रुपिस लिरनानै थानाय बिखुङा जुदि साथिं जायोब्ला भगबाना जोंजों दङ आरो भगबाना जोंनि देरहानायखौ लुबैयो आरो जोंना बे दावहायाव देरहानायनि भाग्य दं, जोङो मिथिनानै ला, भगबाना जोंनो बोर होदों होननानै। बेनिफ्राय दसे थानानै गासैनोबो बुजायनायनि उनाव ऋषिमुनिया बे कइनखौ लाना फैबाय, कइनखौ लाना फैना गोजौआव गारदावनानै होबाय। बिनिफ्राय थारैनो फैसाखौ नायबाय जे रुपि लिरनानै थानाय बे बिखुङा साथिंनो ओरैबायदि जानानै दङ। दाना बुंबाय ऋषिमुनिया, नुदोंना सान्थ्रि गाहायफोर आरो सान्थ्रिफोर, जे रुपि लिरनाय थानाय बिखुङा साथिंनो दङ, थारमाने बेनि ओंथिया बेनो जोंहा भाग्य दङ, भगबाना जोंजों दंफायो। जोङो जुदि जायखिजाया खामानि मावोब्ला दा दावहा नाङोब्ला जोङो बे दावहायाव देरहानो हागोन, मानोना जोंहा भाग्य दङ। जोङो बेनिखायनो दसे समबो नेयाब्लासिनो जोङो दिनैनो दावहाया थांनांगो, मानो होनबा साननै सानथामसोनि उनाव बे गिदिर हादरा जोंखौ गाग्लोबगोन। भगबाना जोंजों दिनै दंफायो नालाय, जोंजों दिनै भाग्य दङ नालाय, जोङो दिनैनो थांनानै जोङो दावहा नांहैनांगौ। मानो होनबा दिनैनि सानाव जोंनि थाखाय मोजां सान आरो इसोरा जोंजों दंफायो, जोंहा दिनै लाक दं, जोङो दिनैनो थांनांगौ। माने सान्थ्रिफोरा गोहो मोनबाय, सान्थ्रि गाहाय मन्त्रि गासैबो सान्थ्रिफोरा गोहो मोनबाय। आरो नंमारगौ होनबा कनफिडेन्स मोनसे फैबाय जे इसोरा जोंजों दंमारो, जों सिन्था गैया, जों देरहानो हाखासिगोन। बेनिफ्राय बिसोरो गासैबो खौसे जानानै हरनि समाव बिसोरो लैहोर लैहोर बे हादोराव थांबाय आरो जुद्ध नांहैबाय। आरो बै हादोरनि सान्थ्रिफोरा, सान्थ्रि गाहाय मन्त्रि राजाफ्रा प्रिपेयार्ड नङामोन, साखाफारा नङामोन। आरो बियो नै फिसा हादोरा हरखाब बे हादोराव थांनानै बिसोर जिहेतु थियारि नङामोन, बे समावनो बिसोरो हादोरखौ गाग्लोबनानै बिसोरनि राजाखौ एरेस्ट खालामनानै हमना लाना फैदोंमोन। बयबो गोजोनबाय, आसुरि जाबाय, रायलायबाय। बिनि उनाव बिसोर गासैबो मन्त्रि सान्थ्रिफोरा आरो बै गिदिर हादोरनि राजाखौ हमना लाबोनानै बे बिसोरनि गावसोरनि माने राज दन्दराव दोनफैबाय। बेनिफ्राय बिसोर बै भगबाननो थेंक्स होनो थाखाय बे आश्रमाव थांफिनबाय। आरो बे समावनो सासे सान्थ्रि गाहाया बे मन्दपाव थानाय फैसाखौ नायमारबाय, मा मार बे बुस्थुआ, सिरि सिरि बोखांना नायबाय फैसाखौ बोखांना नायबाय जे नुबाय बियो इथिंबो रुपिस लिरनाय दङ, बिथिंबो रुपिस लिरनाय दङ। बेनिफ्राय ऋषिमुनिखौ बुंबाय जे प्रभु बे कइन्सआव दखन मोननैथिंबो रुपिस लिरनाय दङ, होमबा जोंनो भगबाना मुवा बोर होखो, भगबाना जोंजों अबेयाव थाफानाय जाखो, जोंहा बोरै जोंजों लाक दंफायो बा भाग्य दंफायो होनना जोङो बोरै बुंनो, मोननैथिंबो फैसा रुपिस लिरनाय दङ। ऋषिमुनिया बुंबाय आसल बाथ्राया बेनोथ', मानो होनबा नोंथांमोना गिदिर हादरा जोंनि हादरखौ गाग्लोबसिगोन होननाय बाथ्राखौ खोनानाय, खौरांखौ खोनानाय लोगो लोगोनो जोंनि सान्थ्रि गाहाय आरो जोंनि सान्थ्रिफोरा खोनानाय लोगो लोगोनो जेनखाबायमोन। गावनियाव जे बोलो दङ बे बोलोखिनाखौ माने खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो खोमाजोबनानै लाबायमोन आरो खोनानाय लोगो लोगोनो जेनखाबायमोन दावहा नांनो थाङाब्लासिनो। बेनिखायनो आङो गासैबो सान्थ्रिफोरनियाव गावनि सायाव फोथायनाय लाबोनो थाखाय
आरो गोसोनि बोलो लाबोनो थाखाय आङो मोनसे नंखाय बाथ्रा बुंनो गोनां जाबाय मानोना बे नंखाय बाथ्रायानो साफ्रोमबो सान्थ्रि गाहाय आरो सान्थ्रिफोरनि गोसोआव फोथायनाय लाबोदोंमोन आरो बे फोथायनायानो गोसोआव बोलो लाबोदोंमोन आरो बे गोसोनि बोलोनि थाखायनो जों दिनै गंसे गिदिर हादोरखौनो माने दावहायाव फेजेननो हाबाय दाना स्ट'रियाथ' सिम्पल बेनो बुजि मोनखादों नोंथांमोना नाथाय स्ट'रिनि गेजेरजों जों बेखौनो बुजिनानै मोनो जोंनियाव गोबां गोहो थायो आरो बे गोहोफोरखौ जोङो माब्लाबा खायसे जेंनाखौ नुनानैनो जोङो गिनानैनो जेनखायो खामानिखौनो जोङो मावग्रोआ नाथाय जोङो जेंनाखौ नुग्रोमोना जोङो लोगो लोगो गावनि गोसोआव जेननायखौ मानिनानै लायो नाथाय नोङो बे खामानिखौ जुदि गोसोनि बोलो लानानै आरो जुदि गावनि सायाव फोथायनाय लानानै मावनायमोनबा हागौमोन नाथाय नोङो खोनानाय लोगो लोगोनो गोसोनि बोलोखौ खोमानानै गावनि सायाव फोथायनायखौ खोमाना लानानै नोङो लोगो लोगोनो नोङो जेनखायो दा बेनिखायनो जायखिजाया खामानिखौ मावनो थाखाय एबा जायखिजाया खामानियाव नोङो साक्सेसफुल जानो थाखाय बिराद इम्परटेन्ट जिनिसा जाबाय गावनि सायाव फोथायनाय मानोना गावनि सायाव फोथायनाया नोंनो गोसोनि बोलो लाबोयो आरो बे गोसोनि बोलोआ नोंखौ जायखिजाया खामानियाव साक्सेस जानायाव मैखोमैनो हेफाजाब होयो नोंथांखौ थाखा फैसा हेल्प होआबो जानो हानाय नाथाय नोंखौ गोसोनि बोलोआ हेल्प होगोन आरो गावनि सायाव फोथायनाया नोंनि गोसोआव गोसोनि बोलो लाबोगोन स' बेनिखायनो नोंथांमोना माब्लाबाबो मोनसे खामानिखौ मावनायनि सिगाङाव माब्लाबाबो निरासा जाग्रोनाङा गावनि सायाव फोथायनाय ला गावनि सायाव फोथायनाया नोंथांनो गोबां गोसोनि बोलो होगोन आरो बे गोसोनि बोलोआ नोंखौ जायखिजाया खामानि मावनायाव हेफाजाब होगोन जायखिजाया खामानि बियो फरायसाफोरनि थाखाय गिदिर गिदिर कम्पिटिटिभ एग्जाम बिजनेसमेननि थाखाय जायखिजाया खामानि जायखिजाया डिपार्टमेन्टनि खामानि जाया मानोथो फरायसायानो जाथों आबादारियानो जाथों बिजनेसमेनानो जाथों जायखिजाया मानसिनिया साक्सेसफुल जानोब्ला नोंथाङा गिबियाव गावनि सायाव फोथायनाय लानांगोन मानोना बे गावनि सायाव फोथायनाया नोंनि गोसोआव गोबां बोलो लाबोनानै होफैयो स' नोंथांमोना बुजि मोनबाय जानांगौ बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ बाय बाय सि इउ नेक्स्ट